हेलौ लोगोफोर, आंनि अनजन बर' फेसबुक पेजाव जायफोरा दङ बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खबर आरोना। जायफोरा अनजन बर'खौ लाइक कमेन्ट खालामो ना, बिथांमोनहा आंनि भिडिअ'आव हाजासे लाइक खालाम कमेन्ट खालामना हो। नोंथांमोना आंनिफ्राय मोनसे मोजां अफार मोनगोन। जायफोरा आंखौ लाइक खालामो ना, बिथांमोना आंनिफ्राय स्टार मोननो हागोन। आरो बिथांमोननि थाखाय आङो नोंथांमोना आंनिफ्राय स्टारखौ मोननो हागोन। आरो आंनि मोनसे भिडिअ' हगारनायाव 100-150 जन मानसिया लाइक खालामनांगोन, कमेन्ट खालामनांगोन, अब्ला बिथांमोना आंनिफ्राय स्टार मोननो हागोन। थ' लोगोफोर, माखौथो गोबाव खालामगासिनो दं? लाइक खालामनानै हो, नोंथांमोना आंनिफ्राय स्टार मोननो हागोन आरोना। बारा सानद्राय नाङा थगायगोन होननानै। आं थगायाथ', नोंथांमोना आंनि स्टारखौ हरनो थाखाय लाखिना दंखादोब्रा। जायफ्रा आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामदों, बिथांमोना लाइक खालामो, आंनि मोनफ्रोमबो भिडिअ'आव लाइक होयो, कमेन्ट खालामो, बिथांमोननि थाखाय आङो स्टार हरनो थाखाय रेडि खालामना दोनखादों। साननैसोनि गेजेरावनो नोंथांमोना आंनि स्टार मोननो हागोन लोगोफोर। आरोथ' नै बेहाय आं खोथिया फोदोंमोन आरोना, बेखौनो फैदों आरोना। एसे गेजेर सम मोसौ हाबलाबाय थायो, बेनिखायनो आङो बे खोथिया थिलियाव फैनाय जादों आरोना, नायफैदोंमोन। लोगोफोर, बांद्राय गोनो गोथो साननो नाङा, स्टार मोनगोन नोंथांमोना आंनि अनजन बर' फेसबुक पेजनिफ्राय। हाजासे फल' खालामना हो, कमेन्ट खालाम, लाइक खालामना हो, लोगोफोरनो हाजासे शेयार खालामना होलायबानो जाबाय। नोंथांमोना जुदि स्टार मोननो लुगैदोंब्ला आंनिफ्राय। थ' लोगोसे ओंखामबो उखैदोंलै लोगोफोर, ओंखामबो जायाखै फुंनिफ्राय। थांनि र' सेन्टारफोराव मा दं मा मोना नायलाबायनि। लोगोफोर, आं होनदोंमोन ना सोरनो स्टार नांगौ। स्टार नांगौब्ला आंनि भिडिअ'आव 100-150 जन मानसिया लाइक कमेन्ट शेयार खालामनांगोन। अब्ला नोंथांमोना आंनिफ्राय स्टारखौ मोननो हागोन, बुजिबाय? सोरनो नांगौ गोख्रै लाइक कमेन्ट खालामहरबानो जाबाय। अब्लानो आंनिफ्राय स्टारखौ थाबैनो मोननो हागोन नोंथांमोना। दिनै सानसेनि गेजेराव 100-150 जन मानसिया लाइक खालामनांगोन, कमेन्ट खालामनांगोन, अब्लानिया गाबोननो एबा दिनैनो स्टारखौ मोननो हागोन नोंथांमोना, मिथिबाय? सोरनो नांगौ कमेन्ट खालाम हाजासे। आंनि फलोवार्स लोगो नोंथांमोन, नोंथांमोना बावनो नाङा। गुबुना गुबुन सासेखौ हेफाजाब मदद खालामलायोब्लासो नोंथांमोना मोननो हागोन आरो बेफोरबायदि स्टार मोननो हागोन। लाइक कमेन्ट खालामहरोब्ला नोंथांमोना गुबुननिफ्राय हेफाजाब एबा मददखौ मोननो हागोन। गुबुना गुबुन सासेखौ हेफाजाब होलायाबा ना स्टार मोननो ना मा बायदिसिना मोननो, जेबो मोननाय नङा नोंथांमोना, बुजिबाय लोगोफोर? बेनिखायनो गुबुनखौ हेफाजाब खालामनो, कमेन्ट खालामनो सोलों, अब्लासो नोंथांमोननि भिउस बारिगोन, फलोवार्स बारिगोन, बुजिबाय? नङाबा बेनो बे थाबाय थागोन। नोंथांमोननि फलोवार्सआ डाउन जागोन, नेट फलोवार्स डाउन जागोन, भिउस डाउन जागोन, एंगेजमेन्ट डाउनाव फैगोन, बुजिबाय? ना सानफ्रामबो मोनसे भिडिअ होनो सोलों, अब्लाना नोंथांमोननि आरो फेसबुकनि टुल्सफोरखौ मोनजोबनो हागोन नोंथांमोना स्टारनिफ्राय,
कन्टेन्ट मनिटाइजेसननिफ्राय गोबां माने टुल्सफोरखौ नोंथांमोना मोनगोन आरो सानफ्रामबो भिडिअ फट' रिल्स हगारोब्ला सानफ्रोमबो जानो बोराय जादों गोबां ओंखाम उखैदोंमोन लोगोफोर फुंनिफ्राय जेबो जायाखैमोन ना आंनि दिनैनि मोनसे भिडिअ लाबोनाया बेखिनियानोमोन नोंथांमोनखौ आंनि अन्जन बर' फेसबुक पेजनिफ्राय गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय लोगोसे आंनि अन्जन बर' इउटुब चेनेलावबो नोंथांमोनखौ हाजासे रोजा रोजा आंनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय जायफोरा इउटुबाव नायदों बिथांमोना अन्जन बर'नि चेनेलखौ जायफोरा साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना थाबैनो साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसे बेल आइकनखौ अलाव थुनानै ला मानोना आंनि गोदान गोदान भिडिअखौ थाबैनो मोनफुंनो हागोन नोंथांमोना थिग बेफोरबायदिनो आरो जायफोरा आंनि फेसबुक पेजाव दङ बिथांमोना फल' खालाम बिथांमोना गोदानफ्रा मोनाखै बिथांमोना फल' खालामनानै ला आरो जायफोरा थाखानाय बिथांमोना हाजासे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय अब्लानिया नोंथांमोना आंनिफ्राय स्टारखौ मोननो हागोन आरो मोननो हागोन माने नैबे मोनसे भिडिअआवनो जुदि बे मोनसे भिडिअ जुदि नोंथांमोना 100-200 जन मानसिसोआ लाइक कमेन्ट शेयार खालामना होयो अब्ला नोंथांमोननो आं हाजासे स्टार हरनो थाखाय आं राजि दं थेंक इउ लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो बाय बाय खुलुमबाय